थानेस्वर बसुमतारी सोरगोयारि थानेस्वर बसुमतारिया सासे समाज सिबियारिमोन ओरैहाय वेस्टार्न रेन्जनि बिथाङा सासे गावबुरामोनबो गतिके गावबुरा जानानै गोबां गोब्राब थासारि बिथाङा मोनलांदों गोदोनि आन्दलननि समाव आर्मिनि बा जोंनि रिभलुसनारिसफोरनि बा जोंनि जे आर्मि अपारेशन्सफोर माफोर बेफोराव जोबोद खस्थ' मोनलांनाय मानसि बियो बेफोर खस्थ'नि गेजेरावबो समाजखौ सिबिलांनो बिथाङा नाजालांदों बिथाङा न'खरखौ जोबोद मोजाङै बेंलांदों बिथांनि फिसाज्ला आथिखालनि मानगोनां एमएलए जिरन बसुमतारी आदाया गोबां बोसोर फ्राय माने 30-40 बोसोर बिथाङा आन्दलनजों जड़ित जानानै थादों बर'नि जे जांख्रिथाय बे आलादा हादोरनि जांख्रिथाय बेयाव बिथाङा जड़ित जादों आरो जेब्लायबो समाजखौ सिबिनो बिथाङा नाजादों बेनि गेजेरजोंहाय फैनानै बिथाङा दिनै एमएलए जाफैनो हादों एमएलए जानानैबो बिथाङा समाजखौ सिबिनो सेस्था खालामदों बेनि थाखायनो दिनै बे नैथि थानेस्वर बसुमतारी गोसोखां जोलुर बादायलायनायाव नुजाफैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों राजखान्थिनि कुइसन बिपिएफ दोलोआ सानफ्रोमबो जयनिंनि उनाव जयनिं जानायखौ नुनो मोनो बिपिएफ दोलोआ माबायदि सागाफोरा नाटक जयनिं नोंथांमोना दाखालि नुदों जे बिपिएफआ माखासे समाव बन्द जानानै दंमोन ओंखायनो बिथांमोना गुबुन दलाव दङमोन दा बिपिएफआव फैफिनबाय होननानै दाखालि नोंथांमोना खौरां बिजोङाव नुदों गतिके मोनसे नाटक जागासिनो दं बिपिएफनि मानसिफ्रानो बिपिएफआव जइन जादों बेनि फोरमाना जाबाय दाखालि जोंना आगोलनि बिटिआरनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे चन्दन ब्रह्मआ जुदि खामानि मावनांगौबा बिपिएफआव जइन जाफिननांगोन होननानै दा चन्दन ब्रह्मआबो जुदि बिपिएफआव जइन जाफिननांगौबा होमबा सानदो साधारन कर्मिफ्रा बिपिएफ कर्मिफ्रा दिनै बिपिएफआव जइन जानानैनो खामानि मावफिननो नागिरदों बिपिएफनि मानसिफ्रानो बिपिएफआव जइन जागासिनो दं गुबुन दोलोनि वार्कारफ्रा बिपिएफआव जइन जायाखै एबार ओनसोलाव मा जौगानायनि खामानि मावगोन बेबायदि खोथा होनानै बिपिएफ दोलोआ जेनेबा बिसायख'थियाव फोसावदोंमोन बिसायख'थियाव फोसावदिंनाय जों गोबां खामानि मावखाबाय अलरेडि बेवहाय गोदानै माबा मोनसे जोंहा मावबावनांगौ बेबायदि खोथा नङा जों जेसेबां रादाय होदोंमोन जोंनि बिटिआर ओनसोलाव गामि सोसननायनि खामानि बे जानानै थांबाय जोंहा दा साख्रि बाख्रि होनायनि खामानि बे जागासिनो दङ नैबे दान मोनसेनि गेजेरावनो जोंहा साख्रिया फोसावजासिगोन बेबो जाबाय जों सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय 75,000 रां होनो नांगोन जों बेखौबो होबाय गतिके गोदानै बेबायदि जौगानायनि पेकेज जोंहा बुंनांगौ मानांगौ बेबायदि जेबो बाथ्रा गैया गसाइगावआव जे फ्लाइअभारनि डिमान्ड दंमोन बेबो जाबाय दाखालि चिफ मिनिस्टार सारा बेखौहाय एप्रुभ खालामबाय होननानै जोंनो खोन्थालांदों आरो दिनै जोंना मानगोनां एमएलए जिरन बसुमतारी बिथाङाबो बुंनो गोबाव समनि जे दाबि बे जोंनि गसाइगाव रेलवे क्रसिंआव जे फ्लाइअभारनि दरखार दंमोन बा नैबे माबायावबो जोंहा फ्लाइअभारनि दरखार दंमोन बे माने जोंहा मानगोनां चिफ मिनिस्टारा बेखौ एप्रुभ खालामबाय होननानै दाखालि खिन्थालांदों दा नोंथांमोना नुदों जोङो माने थाखो 9नि गथ'साफोरनि थाखाय जोङो साइकेल रानगासिनो दङ दिनै गासै 27 लाख आइजोफोरनो अरुणोदय होनाय जाबाय साफ्रोमबो न' गैयै मानसिफोरनो न' होनाय जाबाय आरो जोंहा जेजेएमनि दारै जेरै हर घर को नल का जल होननानै मोनफ्रोमबो न'आवनो जोंनो पाइपनि दै लोंहोनायनि बेबस्था खालामनाय बेखौबो खालामनाय जाबाय मोनफ्रोमबो न'खरावनो खिखरसालि जायहा गैया फायखाना गैयामोन बिसोरनो फायखाना होनायनि बेबस्था खालामनाय जाबाय गोदानै प्रमिस खालामनांगौ गैया जोंनि गोजाम प्रमिसफोर जा मोनसे मोननै दङ बेखौ जों मावफुंजोबनो बिसायख'थिनि सिगांनो जों मावफुंजोबनो नाजागोन